रिल्स नायो नोंलाय आं संबाय खावबाय नालाय गावहाबो नै रुमखौ हाया हाया फोसाबजोब्बाय बेसारा मोजां ओमफ्राय मावो बेबो सियानो सि खनबाय सानसेयाव खनथाम दुगैयो ओमफ्राय आंना हिन्जावआ आसुरित दै गुसुजोंनो मा बिगुर बेना ओइ रावबो सिख्लाफ्रा बिदि दुगैयादांलै खोनथाम भाइरास बाबैल' दंखायो हस्पिटालनिफ्राय खोनथाम मालाबाल' जायो खोननैया मास्ट मा डेन्जार बुस्थु बेलाय हा हिन्जाव ओंखामखौथ' दिनै कुकारखौनो अख'जोबगोन बायदि मोनखाबाय बेखौ जिबायदि संदों आं जाग्रोबाय नेनाय आं दा बे जाबा एसे जाफाबावनोसै फाग्ला गोथाव संखादों मा कमेन्ट होयो बे नायनोसै दा उदुर गालिलि जालायदों हनै मिनिनायफ्रा ओके मानसिखौनो बोरमा आथिं जाख्रुबग्रा आगन्दाय जाग्रा गाव खुसिबाथाय खुगाया बेना दलद थाया मिनिलाबाय थागोन बे हादेल' आदा जेम्सखौसो नायबाय थालायबायब्रा बे माबा होननायखौहाय मिम्स बानायग्राफ्राबो बानायग्रा रिल्सआव नुदोंमोन बालन्दा मा बालन्दा जानानै थैदो गोरलैबे मानसिजों ओमफ्राय मस्क' सारनि साम'नि एक्टिं बेनोसै मिनिनानै नायलाय बे सोरमोन बोरमा फिसा मिनिनाया बिदिसो मिनिनाया स्टाइलानो बेलेग बेना मिनिनाया बालन्दानि मोदै बे सोरनि आखल बेयो बेखौ फुना नोंग्राया सोरनि आखल बेखौ सुथाबनानै दोनाबा माथो बेलेग बिरलाबाय थायो नै बिदि बिजि लानानै दोन फैलाबाय थायो बियो बिराद डेन्जार बुस्थु बे माने सुथाबनानै दोननो चेनेलखौसो मोनबाय आरो माजों सुथाबदों होनबालाय आइभि चेनेलखौसो मोनबाय नोङो नै हौवा मालाबा दायमोन आनला नाहानानै बयनिफ्राय इजिलि मोजां खोनादां सेफटि खालामनो नागिरदों नोङो आल्ला नोगोद गोथाव जादों ओंखामा बोरायानो हरनानै मिनिनानै थैनोसै नालाय हिन्जाव बिदि होना फिसाजो बायदिसो मोनलायलांबाय आं हनै बोरायानो होनलांबायसो आदा जेम्सखौ नायग्रायानोसो फाग्लिखालै थैद मा फाग्लि फाग्लि रिल्स नायो नोंलाय हा मबाइला आइदै आसारा बुख्लाबजोब्बाय आयौ माथो नानिया जादा जादा नैबे भिडिअ जाहैबाय दहाय आं फुङावहाय मोनसे खामानि मावनायनि भिडिअ दा बेखौनो मोनसे कमेन्ट फैदों आं जोबोद मोजांसो मोनो बिदि कमेन्ट फैबा थ' बिदि हरदों आरोना नोंनि इउजार आइडिखौ नायबाय आं मुंखौबो मिथियो फट' बादानो रागा जोंलायगोन फंबाय नों हिन्जावनि गलाम नामा होनो खामानि मावनायखौ एक्सुवेलि आदा आं मा सानो मिथिबायना आंनि साननाया बेनो गोरोन्थिबो जानो हागौ जायहा बुजिनाय दं जाय अनोबो सासेया सासेखौ मान सनमान होयो दाथ' मोनसे संसार जाबाय नालाय सानैजों सासे जायो संसारा जिखि धोरोमनियानो जाया हौवा आरो हिन्जाव मोनसे न'खर माने मोनसे थांखिजोंनो थांनांगौ जायो मालाबा बे हायाबा नों हायाबा बे हानाय खामानिफोरखौ आं बिदि सानो आरोना हानाय खामानिफ्रा हिन्जाव हौवानि खोथा गैया जेब्लानो टाइमा थायो जुदि बे हास्लाबाखैबा नोंबो मावनांगोन नों हास्लाबाखैबा बेबो मावगोन मालाबा थ' गाव गावनि गोसोजोंसो सोरखौबा फर्सबो खालामनाया थोनथाबनोबो हाया जुदि नों गोसो गुदुङै मावदोंब्ला बे सोरबा हिन्जावनि दख'ना सिङाव हाबनाय बा हिन्जावनि आथिं सिङाव गलाम जानाय बा हिन्जावनि गलामबो नङा आरो सोरबा हिन्जावा खुथाब खुथाब मावनांगौबा बे हौवानि थाखाय गलाम जानांनायबो नङा हौवानि थाखाय गलामबो नङा बे गाव गाव साननानै लानाय बिदि गाज्रि क्रुकेट टाइप साननाय लायोब्ला जों मालाबाबो जौगानायाथ' बाद हो जोंनि न'खरफोरा मोजां जानाय नङाखौ आं सानो गोरोन्थिया जायो जों मानसि हिसाबै बयजोंबो खोथाफोरजों बुंनायफोरजों मावनायफोरजों
नाथाय बे गोरोन्थिखौनो खालामबाय थाबा बोरै जानो सोलायनायखौबो नांगौ होननानै आं सानो आरोना सोलायनाय जाय सोलायनो रोङाबो गैला मानो होनब्ला नोंहा हिन्जाव गैया जानो हागौ बा दंबो जानो हागौ बा नोंहा हौवा गैया जानो हागौ दंबो जानो हागौ अब्लाबो नोंनि बिमा जाय बयहाबो बिमा बिफा थायो नोंनि बिमा आरो बिफानाव सोंब्ला मिथिगोन जे सासेया सासेखौ मदद हेफाजाब होनाया बे सोरबा गामसा सिङाव हाबनांनाय गलाम जानाय दख'ना सिङाव हाबनाय नङा बियो आं सानो बिदिखौ माने जायफ्रा अर सुनानै होनो एसे टारगेट लाबाय थाग्रा मालायनि मोजांखौ नायनो हाया बैफोर एसे जोलोन जाखायो बुंग्राफ्रा बुंखायो गोबां थायो बुंग्रा जेबो मोनथारला आं बिदिखौ मानो होनब्ला गोबाङानो ससाइटियानो बेनो हिउमेन बिहेभियार बायदि जालांबाय मानसिनि आखुथाय बायदि जे मालायनि मोजांखौ रावबो नायनो हाया मालायनि खुसिखौबो रावबो बारा नायनो हाया सायाव वाव वाव कंग्रेचुलेसन होननो हागौ साफा सानैया गोसो गोथारजों बुंनो हागौ नाथाय खायफा थायो सालाखौ खुगाजों थेंक इउ कंग्रेचुलेसन थाबाबो सिं सिं होथारगौ बेखौ बिदि थायो आरो थ' जिखुनुआनो जाया आदा आंनि साननाया बे आरोना मोनसे संसार जाबायब्ला संसारखौथ' सोर जागोन आरो गोबाङा बुङो हिन्जाव मोननायखाय हौवा मोननायखाय आरो गाव गावनि हौवा मोनसे समावबो नुदोंमोन आं सोरबा सेलिब्रिटिखौहाय प्रेगनेन्सि टाइमाव गथ'नि मानि भिडिअ होनायाव मा बुङोमोन जेन गावल' गथ' जोनोम होदों गावल' गथ' जोनोम होनो हायो बिदि आरे मालाय बे देखायदों नोंहालाय मा नांजादोंब्रा ना नोंनि खहा खालामदों ना नोंखौ ब्लेम होदों ना नोंखौ दाय होदों मा दरखार मालायखौ मेगन जानानै नोंहा नायनो गोसो दंबा नायनो गोसो गैयाबा नों सिरि थाबानो जाबाय बेखार टेनसन लानानै गावनि मावनांगौ खामानिफ्रासो थालांजोबो आं बिदि सानो आरोना जायफ्रा बिदि मालायनि थाखाय एथ' टेनसन लाबाय थाग्रा जायफ्रा मालाय एन्टारटेनमेन्ट मोनो फल'वारफोर थायो बैसोरो नायो नायग्राफ्रा गोसो गोथारै नायखायो खायफा मालायखौ टेनसन मालायनि मोजांखौ नायनो हायालासिनो मेगन सायै गावबो थालांजोबसिगोन गावबो डेभेलप जानो रोंला बे मानसिया जिबनावबो बेबायदिखौ जों नुनो मोनो आरोना थ' जिखुनुआनो जाया आं मोनसे जायगायाव थांनो नागिरदों एन्ड्रइड टिभिया खिन्थु लायोब्ला बिराद मोजां मारदै जोंनि थाखाय वाइफाइजों डाइरेक्ट कानेक्ट खालामदो जों डिश टिभि टाटा स्काइ एयारटेलफोर लायोब्ला बिराद खरस जायो ओरैनो फैसा मान्थलि रिसार्ज सोबाय थादो ओमफ्राय जेबो सलिदेरसै टिभिल' वाइफाइ लायोबा जोङो वाइफाइआ मबाइलबो सोलिजोब्बाय न'खराव जेसेबां दं नांगौ समफोरावहाय टिभिबो सोलिबाय एन्ड्रइडफोर लायोब्ला पसिबोल आरो दामाबो खम वाइफाइआ प्राइसआ जुदि नों 50-100 MBPS लायोब्ला 100खौथ' नांगौ 50यानो बिराद मोजां सोलियो 40-50यानो जिखुनुआनो जाया दिनै बैसागुनि गासैनिसिमबो गोजोन हामग्लायनाय बावहरनाय थाबाय मागो दमासिनि बैसागुनिलाय सरि मागो दमासि फाग्ला बैसागुआवल' गोसो फैयो मागो दमासिनि हामग्लायनाय थाहरबाय आंबो दा खिथाथ'लांसैसो भिडिअ नायफुंबाय थायोना बैसोआव आं दा जाग्रा बुस्थु लायनो मागो दमासिनि मा जायो माने जाग्रा बुस्थु आरोना जाग्राखौथ' बयबो जाखायो फालियो बे बेलेग खोथा नाथाय एसे बर' बा एसे हारि हिसाबै जोंहा बैसागुफोरखौबो जों गासैनो धोरोमनियाबो माने बर'नि कालचार हिसाबै मोजां मोनो नालाय दा मागोआबो बेबायदिनो खायफा ओरै साननानै लायो गोबां खिन्थु गाव पजिटिभ सानोबानो गासिबो पजिटिभ लाभ इउ अल दोनथ'बाय